उनाव आङो मोजाङै गाननो हादों आरोना मोजां नांदों ओमफ्राय नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय लायबाय जंखायलायबाय दुखु मोननो हादों दे मायबाफोर राखायबा फन खालामनो सोंहरबाव गोनेबा जों गाजा बेजों बांला बेजों बिदि जास Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो तो दायो आङो रेडि जाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ आं बरायनानै बावहरग्रोबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने सनितपुरनि आगै जा आगैमोना आंनियाव क्लास लागासिनोमोन आङो बेसेबा जेंना जेंसिनि गेजेरजोंबाबो बिदि देहादोंबाबो बिसोर बेयावनो दङमोन नालाय ओमफ्राय बिसोरो क्लासा जोब्बाय ओमफ्रायो थांनोसै आरोना बिसोरो थांसिगोन ओमफ्राय दिनै सार्टिफिकेटखौ होसिगोन सार्टिफिकेटखौ दिनै होनानै ओमफ्राय गाबोन थांगोन बिसोरो तो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों ओमफ्राय आंबो रेडि जाना लानोसै आगैमोनाबो रेडि जागासिनो तो नायगोन होननानै आसा थाबाय लोगोफोर जोबजासिम तो दसे टाइमनि उनाव लोगो मोनसे लोगोफोर आंबो गोबावनि उनाव एसे फ्रेशनो ओंखारना लाग्रोनोसै आरोना देलायनानै समायाबाबो ना मा बुङो लोगोफोर तो लोगोफोर रेडि जाबाय आङो गोबावनि उनाव दख'ना गाननानै माने एसे फ्रेश जाबाय आरोना महर गैयाबाबो देलायबाय माने स्र'नो साफा नाङो आरो गावखौबो खायफाफ्रा बिराद महरनि बुंहरनाय मानाय जायो आरोना तो आं बेफोरखौ जेबो मोना महरजों जेबो खालामनो हाया नालाय गावबा गाव केरियार गावबा गाव लाइफआवसो नालाय स' जेबो नङा आं महरखौ बुंहरबाबो जेबो दुखु मोना आरोना सानैसो कमेन्ट खालामदोंमोन महरनि थाखाय तो बेफोरखौ आङो ज्राब दोनथ'यो आरोना तो नायलांदोलाय लोगोफोर ओमफ्राय नोंगुमायाबो धमधमानि क्लासाव थांदोंमोन सफैसिगोन बे मोनफैबानो जों सार्टिफिकेटखौ होसिगोन आरोना आगैमोननो तो लोगोफोर दायो आङो रेडि सार्टिफिकेटखौबो आखायाव लाखाबाय ओमफ्राय दख'नाखौ गोबावनि उनाव आङो मोजाङै गाननो हादों आरोना मोजां नांदों ओमफ्राय नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्रायो मानसिफोरा मा होनो डिलिभारिनि उनाव बिराद खस्थ' मोननानै हामो आरोना आं हामनायाव गैया जेरै ओरैनो दङ नै ओमफ्रायो बिथाङाबो मोनफैबाय धमधमानि क्लासाव थांदोंमोन ओमफ्रायो नोंगुमैया गैयाबाथ' लांदां लांदां सार्टिफिकेट होनायावबो मानो होनबा मास मोनसेया लोगो मोनबायानो थाखायो नालाय जालाबायबायलै लोगोफोर थ' होलांसै सार्टिफिकेटखौ होखांनानै बिथाङा माने टाउनावहाय थांबावगोन बाजार खालामनो मानो होनोबा दाहाय मोनाबिलियाव जोंनिया एसे फिसा पार्टि जागोन आरो बेनि थाखाय बाजार दानिया सनितपुरनि आगैमा बिदिसो रायलायो मा होनदों रिप्लाइ होलायाखै ओइ इलाबारि रुसाखौ इलाबारि केरेन्डा लासै गैया जोंनिया सिस्टाराबो एसे रोंगौ बे भाषाखौ रावबो बुजि मोनि भाषा होनना बुङो बेखौ ओमफ्राय दायो आवगायनि आगैमोना जेरै थांदोंमोन बिसोर आगैमोनाबो बिदिनो ओमफ्राय गावबा गाव प्रेक्टिकेलनि बुकखौ जमा होनांगौ नालाय बे बिसोरो जमा होखाबाय दा जोंनिया इलाबारि आगैमोना बिसोरनो थांसिगोन बिराद लाजि जोंहा बिथांनि मुङानो जाहैबाय सम्पापति खोलोमबाय तो जोंहा माने सार्टिफिकेट होगोन आरो बिसोर सानैनिल' आरोना तो बिसोर माने हस्टेलाव थादोंमोन नालाय तो नोंथांमोना भिडिअ नुबाय सार्टिफिकेटखौ होनायनि आवगाय माने बिसोर आगैमोना जोंनि आइ बाबाखौ माने मान बावग्रोनो नागिरबायमोन आरोना ओमफ्राय बिसोर मान बावग्रोबाय ओमफ्राय बोर लाग्रोबाय आरोना बिदिनो साफ्रोमबो आगैमोनानो जोंनि आइ बाबाखौ माने बिदिनो सनमान होनानै थाङो गावसोरनि असे बिमायं बायदि बिमा बिफा बायदि बिदिनो मान होना थाङो आरोना लोगोफोर मानो होनोबा बेयाव जायफोर आगैमोना थाफैयो गासिबो फ्रि न'नि फिसाजो बायदिसो थानाय जायो आरोना न'नि फिसाजोफोरखौ जेरै केयार लायो बिदिनो केयार लानाय जायो आरोना लोगो थ' रायजोफोर जोंहा आगैमोना थांसिगोन आरोना ओमफ्राय दिनै माने सार्टिफिकेट लासिगोन बिथांमोना गाबोन बिदाय जासिगोनलाय ओमफ्राय गोबां बाथ्रा एदावबाय माबाय दे जोंनि आगै बुंदों होनबालाय गावदाबनियाव फैदोब्रा एसे केमेरा मोनजादों माबा नुजादो मा ख्रि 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 केमेरामेना जा क्रि जोंनिया भाषाया बेनो थ' जोंहा सासेया बेनोमोन आगैया बिथाङाबो जोंखौ गारनानै थांसिगोन जोंहा खालि खालि जालायनोसैलाय लोगो मोनफिनगोन क्लासाव थाबाय दे जोंनिया आगैमोना अन्थावना जों गोबां एदावलायबाय जंखायलायबाय दुखु मोननो हादों दे मायबाफोर राखायबा फन खालामनो सोंहरबाव दायो फंनैसो आगैमोना बिबुंथि होगोन नोंथांमोना खोनासंना लादो मा मा बिबुंथि होयो
ओमफ्राय बिथाङा खोनासंनायल' बे बिबुंथि होआ आरोना खुलुमबाय आंनि मुङा थरायना सम्पा गयारि आंनि मुङा अरनश्री नार्जारि जों सनितनिफ्राय फैदों आबुनि MSTV काटिं ट्रेनिं सेन्टाराव 1 monthनि थाखाय क्लास लानो थाखाय फैदोंमोन सनितपुरनिफ्राय जोंथ' सिगाङाव जेबो रोङामोन बेवहाय आबुनि MSTV काटिं ट्रेनिं सेन्टाराव फैनानैहाय जोङो रोङैखौबो रोंबाय मोजाङै रोंजोब्बाय आरो आब'मोननि अननायजों फोरोंनायजों जोंनि नाजानायजों मोजाङै रोंबाय सोरबाफोर क्लास लानो गोसोबा लाफैनो हागोन गोजाननिबाबो जानाय थानाय हस्टेलनि सुबिदा दङ बेहायनो जेनिबो प्रब्लेम गैया बेयाव मास मोनसे थानानै गार्ल्सफोरनि ड्रेसफोरखौ सुजोबनो रोंदों आरो गासिखौबो लोगोफोर माने बिसोर आगैमोना क्लासाव फैनानै जोङो 10 days मोजाङै थानो मोन्दों आरोना बेखौल' हामा नांदों आङो मानो होनबा बिसोरजों जेसांखिनि थानांगौमोन बेखिनिखौ हायाखै अब्लाबो जाखिनि टाइम मोनदों बेखिनियानो जाखिनिखौ फोरोंनांगौ दङ बुजायनांगौ दङ बेखिनिखौ बुजायदों बाट प्रेक्टिस खालामनाय टाइमाव माने गोबाव थानो मोनासै आरोना 10 days आं मोजाङै बिसोरखौ लोगो मोनदों बेनि उनाव आरो मेडिकेलाव थांबाय ओमफ्राय बेबि मोनखांना फैनायनि उनावबो हाजासे खस्थ'बाबो निजिनि खस्थ'खौ बावनानै एसेबाबो बुजायनो गोनांखौ बुजायलांदो आरोना अब्लाबो दुखु मोनदों जेन'बा इसोरजों जाखिनि थानांगौमोन बेखिनिखौ थानो मोनासै आरोना अब्लाबो माबा मोनसे जुदि प्रब्लेम दङबा माबा मोनसे जुदि उसुबिदा जाहैदोंबा बिसोरनिया सोलोंनायाव बा गोसोआव थानायाव माने जोंनियाव फ्रि आरोना फन खालामनाबो सोंहरनो हायो बा बायसान्स इयाव फैफिननानै जुदि जोङो क्लासखौ जुदि कनफिउसफोरखौ सोंफैनो लुगैयोबा बिसोरो सोंफैजागोन बिसोरो आवगाय थांनाय आगैमोनखौबो आं बेखिनिखौल' बुंदों आरोना थ' बिसोरनि थाखायबो जोंनिफ्राय माने गोसो गोरबोनिफ्राय खुला दङ आरोना बिसोर फैफिननोबो हागोन कलजों जोंखौ कन्टेक्ट खालामनानै जोंनि हेल्पबो लानो हागोन जों बिसोरजों अराय सम बिसोरजोंनो दङ आरो दायो पुरा माने लास्टनि लास्ट बेबिजों फट' लायोना बिसोरना बामनो रोङा जादों बिसोरफोरा बेबो बिथाङाबो नेगासिनो थ' लोगोफोर जों दा फट' थिखांनायदों आगैमोनखौनाय मान गोजौ गोजौ माने मा होनो क्लासनि बिसोरो मा होनो रेकर्ड खालामबाय आरोना सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय बेसेबां गोजौ गोजौ जों सेबोनाय आथिं खालामनाय दैनि खालामनाय गाहाय जाथारनानै बेसेबां गोजौ गोजौ दे रिटे पारिना थ' दायो माने रिल्स बानायगोन आरोना जोङो खैथा बानायनो जाय मिथिया बिथाङाबो रिल्स बानायनो रेडि बिथांनि रिल्सखौ नुगोन बिथांनि फेसबुक पेजाव दायो ओमफ्राय आगैमोना माने रिल्स बानायनो नागिरदोंमोन आरोना बेवहाय माने आंबो गोसो हमथानो हायिनि बिसोरजों एसे मोसाफानो होननानै खालामबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बाटखौ आं बारा बुरजा खालामनो हायासै बे मोनसेखौल' खालामनो हाबाय माने बेबिया गाबना होनानै आरोना थ' गोबावनि उनाव आगैमोनजों मोसानो मोननानै मोजां मोनबाय आरोना रोंबा दादों एसे आवगायनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर आसा खालामो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नेनानै थागोन होननानै आसा खालामबाय आरो कमेन्ट खालामदो दिनैनि भिडिअखौ माबोरै मोनदों आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अरायबो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा थाबाय लोगोफोर थ' बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन